खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों गोदोनि थारमाने इन्द्र राजानि रायजो आरोखि। रायजोनि नामा जाबाय धरमपुर। धरमपुर रायजोनि इन्द्र राजाहा थारमाने बिनि रायजोआव मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैयामोननो आरोखि। ओरैबायदि माने एसे गिदिर इन्द्र राजा जाब्लाबो बेहा माने फिसा सासेबो गैया। एसेबां फिसा हास्थायबाय, हिनजावसाबो हौवासाबो सासेबो फिसा गैया आरो। बिनिफ्राय मा खालामबावबाय, रायजो राजाखौ सानलायनानै सान्थ्रिफ्रा बुंबाय, महाराजा नोंना रानि गिबिया जुदि गथ' गैयाब्ला आरो रानि सासे लाबावनो हागोन होननानै बुंबाय आरो। तखननाखि राजाया सानबाय, नंगौ बेथ' बाथ्राया थिगैनो, रानि गिबिया जुदि गथ'आनो मोनाखिसैब्ला होमबाथ' आङो रायजो बेंनो थाखाय आं गथ' सासे गथ' नांगौनि थाखाय आङो हिनजावखौनो सासे लाबावनांगोन ओरै होननानै माने राजाया सानबाय आरोखि, इन्द्र राजाया। तखननाखि सान्थ्रिफ्रा बुंबाय, नंगौ महाराजा, नों बिदिनो खालामदो ओरै होनबाय। तखननाखि रानिखौ बुंबाय, मालति रानिखौ, बले रानि नोंजों आंजोंथ' रायजो जाबाय, बे जोङो आङो इन्द्र राजा जानानै जोंहा सासेबो फिसा हिनजाव फिसा हौवा गैया। दाबायदियाव जों राजा रानि थैनानै थाङोब्ला जोंनि रायजोखौ सोर नायनो सोर बेंनो? दा बेखायनो नों जेबो साननांगौ गैया, आङो सासे रानिखौनो आङो हाबा खालामबावनोसै ओरै होननानै राजाया रानि मालतिखौ बुंबाय आरो। तखननाखि रानिया बुंबाय, मालतिया, नंगौ स्वामि, बे थिगैनो बाथ्राया, नों जुदि लानो सानबायबा गथ' गथाय नांगौब्ला नों बिदिनो खालामदो ओरै होननानै बुंबाय आरो। दाना बिदि बुंबाय नालाय एखेबारे रानि गोदान लायनानै नागिरनानै हाबा खालामफैबाय आरो। हाबा खालामबाय, गाजा गोमजा रायजो जाबाय। रानिया सानै जाबाय इन्द्र राजाहा। दाना सानै जाबाय नालाय लामा नायैसो नायो, लामासो नायो, सानैबो गथ' गैया आरोखि। गदायाबो गथ' गैया, गिबियाबो गथ' गैया। दाना मा जाहैबाय, सादुनाव थांबाय। सादुनाव थांनानै, सादु बाबा, आंनि आं जे दिनै सानै हिनजाव लादों, आंनि सानै हिनजावाबो सासेबो गथ' मोनाखै, आं मा खालामबावनो, आं मा राहा खालामबावनो ओरै होननानै बुंहैबाय आरो सादुनाव। तखननाखि सादुआ बुङासै, खोनासं खोनासं इन्द्र राजा, नोंहा जुदि सासेबो फिसा मोनाखैबा नोङो नैबे मोनसे हरिथखि फिथाइ होननाय दं, बे हरिथखि फिथाइखौ नों लानानै थां। बे हरिथखि फिथाइखौ लानानै थाङोब्ला नोङो जाहोदो सानैनोबो, बे हरिथखि फिथाइखौ जाहोयोब्लानो नों गथ' मोनगोन महाराजा, ओरै जाबाय सादुआ। थिग আছে होमब्लालाय सादु आफा, नों जुदि बिदि बुंबायबा बिराद मोजांनि बाथ्रा आफा, आफा नों बिदि बुंबायबा मोजांनि बाथ्रा आफा होननानै खुलुमनानै सादुनिफ्राय हरिथखि फिथाइखौ लानानै फैयासै आरो। दाना हरिथखि फिथाइखौ लाबोबाय, लाबोनानै रानि सानैनोबो खावफा खावफा रानना होफैबाय, खावफा खावफा रानना होफैबाय। खिन्थु बियो जे सानैबो खावफा खावफा जानानै दि सानैबो गथ' मोनगोन बे नङा आरोखि। फिथाइया थाइसेल' हरदों हरिथखि, सासेल' मोनगोन आरो। दाना मा जाहैबाय, साफा खावफा जाबाय रानि सानैबो, दिनैबो थायो गाबोनबो थायो, खिन्थु रानि गदायनाव जेबो जायाखिसै, रानि गिबिनावसो गथ'आ थाबाय आरो गोरबोआव। दाना गथ'आ गोरबोआ गथ'नाव थाबाय नालाय, दाना मा जाहैबाय, दिनैबो थायो गाबोनबो थायो, रानि गिबिया गथ' जोनोम होबाय आरो। दाना गथ' जोनोम होनोसै, दाना गथ' जोनोम होनोसै, दाना गथ' जोनोम होनोसै नालाय, गथ' जोनोम होनोसै समाव दाना मा जायासै, रानि गिबिया गाव गथ' जोनोम होथारनोसै, बे होनोसै समावनो रानि गिबिया गदाया मा सानखो, अ आंनावब्ला बे गोरबोआव थायाखिसै, आंनावबा गथ'आ थायाखिसै, होमब्ला रानि गिबि आबौआसो गथ' जोनोम जासिगोन, होमब्लाथ' आबौखौल' अनगोन, आंखौथ' अननाय नङा, होमब्ला आंनाव जुदि फिथाइ जानानैबो आंनाव गोरबोआव थायाखिसै, दोना बेनाव थाबाय, होमब्लाथ' बेखौसो अनगोन महाराजाया, होमब्ला आं मोनसे खायदा खालामनांगौ जाबाय होननानै सान्थ्रि गाहायखौ थाखा होनानै, सान्थ्रि गाहायनो सना रुफा थाखा होनानै। खायदा खालामासै आरोखि। जेलानो गथ' रानि गिबिया गथ' जोनोम जानो नागिरो होमब्लानो मेगन खाथेनानै होआसै रानि गिबिखौ, बले नोङो गथ' जोनोम जानायाव नों नायनो नाङा, नोंनि मेगनखौ मेगनखौ खाथेनानै नों जोनोम होनांगौ होननानै बुङासै। तखन नाखि रानि गदाया मा खायदा खालामनानै बियो बेबायदि सान्थ्रि गाहायखौबो बुंबाय आरो बेजों लोगोसे मावजि फिसाबो दोनफैखाबाय आरो मोनसे साइडआव मावजि फिसाबो दोनफैखाबाय। दाना मा जाहैबाय रानि गिबिया मेगन खाथेजानानै जोनोम होनाय लोगो लोगो मा खालामबाय, मावजि फिसाखौ खाथियाव होनानै गथ'खौ सान्थ्रि गाहाया हाग्रायाव लानानै थांबाय आरो हाग्रायाव लानानै थांबाय। सान्थ्रि गाहाया हाग्रायाव लानानै थांबाय। दानिया मेगन खेवना होबाय, आब' नोंनि गथ' जोनोम होनाया नै मावजिसो जोनोम होदों जाबाय। हाबाब बिदिसो जाबाय, आं मावजिसो जोनोम होबाय, मा दुखुनि खोथा, बिराद दुखु जाबाय आरोखि, आंनि मावजि फिसासो जोनोम जाबाय, हाबाब आंनि खाफालाव मा जाखो, आंखौखि महाराजा दोनबावगोन, आंखौखि महाराजा सैबावगोन, आंखौ महाराजा दोननाय नंला। जि गाबबाय, बिराद गाबबाय, मा खालामबावनो। रानि गदायनि खामानि बियो, सान्थ्रि गायखौ गथ'खौ लांखोमानानै हाग्रायाव गारहैबाय आरो ओरै मा खालामबाय, मावजि फिसाखौ दोनफानानै बियो मावजि फिसाखौनो फिसा होननानै बुंबाय। रानि गिबिया गाबबाय, गिलु बालु गाबबाय। राजाया खोनानानै बिराद असम्भाब जाबाय, राजाया गिलु बालु रागा जोंबाय, हाबाब आं एसे गिदिर इन्द्र राजा, आंहा इसेबां रायजो गिदिर दं, मा जानो मा लोंनो, आरो दिनै आंनि हिनजाव गिबिया मावजिसो जोनोम जाबाय, आं बे माबोरै मावजि फिसाखौ आं लानो, आं लासिं सिं आं बोरै दोननो, नांगौबा रानिखौबो आरो मावजिखौबो बुथारहैनांगौ लांनांगौ, ओरैसो राजाया रागा जोंबाय आरो बिराद रागा जोंबाय। तखन नाखि मा खालामबाय सान्थ्रि गाहाया बै रानि गिबिनि गथ'खौ लांना दोनहैनानै मोनसे हाग्रायाव दंफां सायाव दोनहैबाय आरो दोनहैनानै फैबाय। दाना हजों बे गथ'खौ गाबनाय खोनानानै सिगुना बुराय सिगुनि बुरि दंमोननो बे दंफाङावनो बाहा लानानै, सिगुना बोराय सिगुनि बुरिया। दाना सिगुना बुरिया नुनानै बे गथ'खौ फैनानै गावसिनि बाहायाव लानानै थायासै आरोखि, लाङासै। दाना गावसिनि बाहायाव लांबाय नालाय बिदिनो बायदि रोखोम सोरनावबा थांनानै एखेबारे माने खेबखां लायनानै आदार दौफैयो, खेबखां लायनानै बेनो दौफैयो, खेबखां लायनानै बेनो दौफैयो, बेबायदि खालामबाय आरोखि सिगुना बोराय सिगुनि बुरिया। बेबायदि खालामबाय। तखन नाखि इन्द्र राजाया मा खालामबाय, आंनि हिनजाव गिबिया साला बेबायदि हरै थखि फिथाइ जानानै मावजिसो जोनोम जादों, आं लासिं सिं दोना, रानि गिबिखौबो आरो फिसा बे मावजिखौबो लानानै माने बुथारहैनांगौ, ओरै जाबाय आरोखि बुथारहैनांगौ। तखन नाखि रानिया बुंबाय, रानि गिबिया मालथि रानिया बुंबाय, दहाय स्वामि नों आंखौ अन्नाय दाख्लाम, नों आंखौ दाबुथार, आङो मावजि फिसा जोनोम जायाखै, आंनि गोसो मथेब्ला आं मानसिसो जोनोम होदों, नाथाय आंखौ मेगन खाथेनानै जोनोम होनो थिननायाव माबा मोनसे खैफोद जादों महाराजा, आंखौ अन्नानै नोङो नांगौबा नोङो बे साधुनावनो थांफिन, बे साधुनाव थांफिननानै नोङो सोंहैफिन महाराजा, ओमफ्रायसो जुदि महाराजा साधुआ जुदि आंखौ बुथारनांगौ होनना बुंहरोबा बुथारनो हागोन, आरो बुथारनाङा होनोब्ला बुथारनाङा। थां स्वामि इन्द्र राजा, नों गोख्रै थांनानै साधुनाव सोंहैफिन, ओरै होननानै बुंबाय आरोखि। साधुनाव सोंहैफिन होनबाय। तखन नाखि नंगौथ' राजाया जाबाय, नंगौथ' आंथ' बेखौ जानला मानला बुथारनायाव जानाय नङा, होमब्ला आं साधुनाव सोंहैनांगौ, नोंनि फिथाइ लांनानै नोंनि फिथाइ जाहोनानै आंहा बिदि बिदि जाबाय होननानै खोन्थाहैनांगोन, ओरै होननानै सानबाय आरोखि इन्द्र राजाया। बिदि सानबाय, साननानै तखन नाखि मा खालामबाय, साधुनाव थांफिनबाय। साधुनाव थांनानै साधु बाबा ओरैबायदि ओरैबायदि जाबाय, नोंनि फिथाइखौ लांनानै आङो सानैनोबो खावसे खावसे रानना होदोंमोन, नाथाय रानि गिबिया गथ' थाबायमोन, थानानै दिनै बेयो मावजिसो जोनोम जाबाय, बे माबोरै जाखो होननानै बुंबाय आरोखि। हा बेथ' जानो हाया होनबाय आरोखि साधुआ, बेथ' जानो हाया, र' आं ध्यान खालामना नायनि ओरै होननानै बियो ध्यान खालामना नायफिनबाय आरोखि। सादुआ ध्यान खालामना नायनाय लोगो लोगो, हाब बेथ' नङा, नोंथ' बिदि दासान, नोंनि हिनजाव गिबिखौ गथ' जोनोम होनोसै समाव रानि गदाया मेगन खाथेनानै जोनोम होहोदों। नोंनि रानि गदाया मेगन खाथेनानै जोनोम होहोदों। जेलानो जोनोम होदों एसेयावनो बे गथ'खौ सान्थ्रि गाहाया लानानै खारलांदों आरो नोंनि हिनजावनि गथ' जोनोम जानायाव मावजिसो होदेरदों। नोंनि रानि गिबिया बेयो मालाबाबो माने मावजि जोनोम जायाखै, बे मानसिसो जोनोम जादों। नोंनि मानसि नोंनि गथ'खौ अरनबारियाव लांबाय आरो नोंनि हिनजाव गिबिनो मावजिखौ दोनफाबाय। खबरदार फिसा, नों बुथारनो नाङा, सानसे नोंनि फिसाखौ मोनफिनगोन ओरै होनना बुङासै। बिदि जेब्ला सादुआ बुङो होमब्लासो माने राजा इन्द्र राजाहा गोसोआ गोजोननानै फैफिनासै आरो फैफिनबाय। दाना हजों सिगुना बुराय सिगुनि बुरिया बिदिनो सोरनावबा खेबखांना लायो, आदार लायो, ओंखाम लायो, बायदिसिना लायनानै बे गथ'नो दौवो। देरै देरै देरहांबाय गथ'आ, देर दोखोन देरबाय। दाना बे सादुआ बिदि बुंहरबाय नालाय रानि गदायखौ फैनानै रानि गदायखौ आरो ओमफ्राय सान्थ्रिखौ खानांगौ खा बिसोरखौ ओरै होननानै रायजोनि मानसिफोरखौ बुंबाय आरोखि। रानि गदायखौ जों सान्थ्रि गाहायखौ जों खाबाय, खानानै बुबाय, थिगसे बुबाय आरोखि, बुबाय थिगसे बुयै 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 सोंबाय, बुं रानि गिबिया गथ' जोनोम होनायाव मावजिसो होमारदों ना मानसि होमारदों बुं जाबाय आरोखि। तखन नाखि रानि गिबिया सोंबाय, बुं आंनि गथ'आ मावजिमोन नामा, आंखौ मानो मेगन खाथेया ओरै जाबाय आरोखि। तखन बुजाबाय नालाय सान्थ्रि गाहायबो बुजाबाय, रानि गदायाबो बुजाबाय। तखन नाखि सान्थ्रिया सिखार जाबाय, नंगौ महाराजा, रानि गदाया आंखौ थाखा होनानै थोनदों, आंखौ सना रुफा होनानै आंखौ थोनदों, मेगन खाथेनानै जोनोम होहो, मेगन खाथेनानै जोनोम होयोब्ला मानसिखौ बोथ्रोदनानै मावजि दोनदेरनानै होनांगौ होननानै आंखौ बुंदों। हा बिदिसो। तखन नाखि एखेबारे दोखो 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 रानि गदायखौ होबावबाय आरोखि। जेला बुयो होमबा रानि गदाया सिमान जानांबाय, नंगौ नंगौ माने आंनाव जोनोम गथ' गोरबोआव थायैखाय आब'खौल' अनगोन, आब'खौल' नायगोन साननानै आङो आब'खौ जोनोम होनोसै समाव मेगन थाइनैखौबो खाथेना होदों आरो गथ' जोनोम जानाय लोगो लोगो गथ'खौ सान्थ्रि गाहाया लाना थांनानै बेजों मावजि मासे होदों आरोखि। नंगौ ओरै होननानै सिखार जाबाय, बुजानायजों सिखार जाबाय नालाय तखन नाखि राजाया असम्भाब जाबाय। तखन नाखि अबाव गारिया बुं, अबे जायगायाव गारिया ओरै होननानै जबरजस्ति सान्थ्रि गाहायखौ जों रानि गदायखौ जों बुसे बुनानै अबे जायगायाव गारिया होननानै लेंलांनानै एखेबारे सान्थ्रि गाहाया खोन्थाहैनांबाय, नैबे जायगायावनो आङो बे गथ'खौ दोनफैदोंमोन होननानै, बे जायगायाव गथ'खौ दोनफैदोंमोन होननानै बुंबाय नालाय थाग थिग सासे गथ'आ सेंग्रा एखेबारे गेलेगासिनो दं आरोखि, गेलेगासिनो दं। दाना गेलेगासिनो दं नालाय बेयो एखेबारे मानसि नुनानै गिनानै खारनो नागिरबाय। गथ'आ मोखां सोमबाय, रायलायनोबो रोङा आरो बेयो मानसि नुनानै गिबाय। तखन नाखि एखेबारे मा खालामासै, खायदा खालामनानै जे सानानै बे गथ'खौ हमबाय आरो हमख्रबबाय नालाय तखन नाखि सिगुना बोराय सिगुनि बुरिया फैनानै सिगुना बोराय सिगुनि बुरिया बुंबाय, बोले देख महाराजा इन्द्र राजा, मा खालामनो, बे सासे मानसि सान्थ्रि गाहाया बे गथ'खौ बेयाव गारफैदों, बे गारफैनायखौ जोङो अननानैनो बे गथ'खौ जोङो आदार लायै लायै होनानै जों फेदेरदों। होमब्ला नोंनिसो नामा महाराजा बे गथ'आ? औ औ आंनिसो गथ' बियो ओरै होननानै बुंबाय आरो। होमब्ला जों लांफिननोसै, जोंनि गथ'खौ जों रायजोआव लांफिननोसै, आंनिसो फिसा बियो ओरै होनबाय आरो। तखन नाखि सिगुना बोराय सिगुनिया बुरै बुरै आं बुंबाय, नंगौ बे जाबाय मनुसुमाया, जों मालाय बेसे माने आदार लायै लायै होफैबावनो, जों बेसे नागिरना होफैबावनो, जोङो फेदेरबाय फोलावबाय अननानै, महाराजा नों लांफिनदो, नोंनि गथ'खौ नों लांफिनदो, मनुस्सु मानसि मनुस्सुआव लांफिन ओरै होननानै सिगुना बोराय सिगुनि बुरिया गिलु बालु गाबनाय गाबै गाबै बे गथ'खौ हरफिनासै आरो। बेबादि जादों आरो। नायदो, गथ' गैयिनि थाखाय बेबादि काहिनि जादों। इन्द्र राजानि काहिनि बेफोरो इन्द्र राजानि सल'बाथा। रायजोफोर, बे सल'आ गोरोन्थि जादोंबा निमाहा। खुलुमबाय, गोजोन्थों।